सोलोंथाइ गैयाब्ला जेरावबो दावगालांनो हाया सोलोंथाइ गैयाब्ला जेरावबो आवगायलांनो हाया मानसि गेदेर जानो सोलों साफा साफा नोंसोर फरायसा नोंसोरखौ लानानैनो गोदै गोदै सिमां नुयो बिमा बिफाया बे मुगाया सोलोंथाइनि मुगा Masgaw Rawal Abadi Sundangga Nonton Rawal Utama Orkal Ukar Usai Rambai Kebitani Selama ada dengan semua kita dengan harus kapalan contohnya kalau bahan yang boleh boleh time start Dosingan. Sabi ko natin din ako, buhay na yung natin. Gusto mo, nag-usipin ako, doktoran pa ikaw siya ba yun? Buhay na natin ba yun? Sabi ko na ba yun? Tapi gusto mo kami sinipin ko na follow ba yun? Nag-usip, kasi alam siya din ako, buhay na natin. Sabi ko na ba yun? Tapi gusto mo, sinipin ka sa Sabi ko na ba yun? Okay, nakukuha na lang ito. Bagaimana yang aku follow ba yun? Yung follow ba yun? Kasi kami siya ba yun? Nakukuha na lang ito. Sabi ko na ba yun? Sinipin ka sa akin, hanggang ay may ipagalapin na natin, urot tulay apa ni? Jiwa saudara Rupiah sehari kita buka sama kami sini kalau baik dari situ orang baik kami siapa ini aku boleh nalar aja baik. Dua hari yang kedua, angka yang begini kami siapa ini aku boleh nalar aja baik. Satu kata baik. Besok kita boleh baik dari situ kami siapa ini aku boleh nalar aja baik. Satu kata baik. Dan di sekarang ini kalau di sini juga kalau lain bisa kita siaran ini satu dokter ini berkoran dalam itu. Satu kata baik kalau lain jadi sekarang siaran ini satu koran dalam itu. Besok sini sambil memulai semua proses ini itu kita koran dalam itu. Koran dalam itu. Sini dia sambil bes orang yang lain itu. Satu kata baik. Sini dia sambil hantar dia bahkan lapin hanai. Sila ada beli proses ini kahit kori diri kesekan siaran jadi satu dokter ini orang yang lain itu. Besok sini dia sambil pokok siaran itu kita orang yang lain itu. Satu kata baik. Besok sini dia sambil pokoknya tulisin mulai dari sekarang siapa ini dengan koran yang lain itu. Kita tulis mulai. Dalam ini semua sini kaya na, belum tangisi, jeng soal pada hayati, turun ini, jeng beberapa kamu sampai. Dalam semua sini kaya na, mantul ni, yang beberapa Halang sampai tangai dari jiwa mereka ini medikan dalam pokoknya halang diperai saya pun operasi di mana baru begini orang ini jadi aku bisa sana apa tapi kan operasi untuk orang ini rasa apa ini kasih aku operasi di mana sopi kabai dan kayaknya dan apa itu gambar lama rasanya takut kalau sampai Anggi di जोंनि भगतपारा दखरानिफ्राय बयनिख्रुइ
बांसिन नाम्बार लानानै पार्सेन्टेज लानानै उथ्रिसार जानो हानाय बिथां नोजोर बाग्लारि, बिफा शिव बाग्लारि, बिमा नयनी बाग्लारि, गामि बाग्लासोबा, भगतपारा फरायसालि भगतपारा जौसिन फरायसालि बिफानखौ आं जोंनि जौसाङाव आं खावलायदों। लोगोसे बिमा बिफायाबो बिफानजों लोगोसे जोंनि जौसाङाव फैयो आरो जोंनि गासैबो फरायसा नोंथांमोन आखाइ खबनानै होनांगौ। बिथांबायदि जोङो जानो हानांगोन मानोना बिथाङा जोबोद गोब्राब नाजानायनि दिनै बिथाङा फिथाइ मोननो हादों। जाहाथे इयुनावबो बिथांनि जिउ लामाया आरो फरायनायनि जिउ लामाया मोजांसिन जानो हायो जों बेखौनो हास्थायगोन। आखाइ खबनानै होनांगौ। बिथाङा जोंनि भगतपारा हालामनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हादों आरो उदालगुरि जिल्ला हिसाबै बिथाङा 3थि नम्बराव दङमोन। 3rd पजिशन मोननो हादों डिस्ट्रिक्टआव आरो जोंनि दखरायाव बिथाङा 2थि। नैथियाव फैलाव बाग्लारि बिफा बिथाङा जोंनि भगतपारा हालामनिफ्राय नैथि जायगा आवग्रिनो हादों। गासै 84.33%। थामथि मासि आवग्रिनो हादों शिखर बर' बिफा रमेश। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो बिथांखौ जौसाङाव फैनोबो फरायसा नेरसोन बर'आ दिनै बेहाय नुजाफैनो हायाखै मानोना बिथाङा एडमिसन मुं थिसनबाय आरो बिथाङा कलेजाव थांदों। बेखायनो बिथांनि बिमा बिफाया फैदों। आखाइ खबनायजों बरायनांगौ। आखाइ खबनानै होनांगौ। बिथाङा 5थि मासि आवग्रिनो हादों 76.83 76.83। दाइनथि मासि आवग्रिनो हादों बिथां मानास बर' बिफा गुनाराम बर' बिमा मानोना बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजोंसो बेसेबां नम्बर मोननो हादों आरो दिनै फरायजानो मोनदों। गुथि मासि आवग्रिनो हादों बिथां प्रिया बर' बिफा सुसिन्द्र बर' बिमा जुनानि बर' गामि 2 नं जयगाव भगतपारा इउएन एकाडेमिनिफ्राय बिथाङा उथ्रिसार जादों। बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै फरायदों आरो बेनि गेजेरजों बिथाङा जोंनि हालामनिफ्राय 9थि मासि आवग्रिनो हादों। बेयो जोंनि थाखाय गोग्गाथावना। जिथि मासि आवग्रिनो हादों बिथां बिष्णु बर' बिफा आखाइ खबनायजों बरायनांगौ।
जिसेथि मासि आवग्रिनो हादों बिथां डेभिड बर' बिफा दिगमल बर' बिमा रन्जु बर' गामि जिसेथि मासि आवग्रिनो हादों बिथाङा भगतपारा UN एकाडेमिनिफ्राय बिथाङा मोननो हादों गासै 65.83%। 12 पजिशन एबा 12थि गोबारै आखाइ खबना बरायनांगौ बावो नामा आखाइ खबना होनांगौ एसे बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों मोननो हादों नोंथांमोनाबो बेबायदि रायजो राजानि सिगाङाव मान लानो थाखाय जोबोद नाजानांगोन बेखायनो जों आखाइ खबनानै नांगौ बिथाङा जोंनि 14थि जायगा आवग्रिनो हादों हालामावहाय मानोना बिथाङा जोंनि हालामनिफ्राय 15 फरायसाया पास खालामदोंमोन फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन बिथाङा जोबथा बिथाङा बे मास गामिनिनो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बे मुगाया सोलोंथाइनि मुगा बे मुगाया बादायलायनायनि मुगा सोलोंथाइ गैयाब्ला जेरावबो दावगालांनो हाया सोलोंथाइ गैयाब्ला जेरावबो आवगायलांनो हाया मानसि गेदेर जानोसै